खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बङाइगाव अइल रिफाइनारियाव लाइफां दिन्थिफुंनाय हाबाफारि 1994 मायथाइनि दांग्रि एनकाउन्टाराव साबा मुंख्लं जानाय नखरनो राङारि अनसुंथाइ। डिब्रुगड़आव ज्योति ललिता काइन्ड फाउन्डेशननि नाजानायाव गोग्गो लोंग्रा दै जगायनाय मिरु बेखेवदों। सेरजागुरु राजेश्वर ब्रह्मनि रुंसारि जानायाव क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' हारिमु आफादा दुखु फोरमायदों। सा 600 कुकी रिभिउजिफोरा आसामनिफ्राय मणिपुराव गिदिंलांफिनबाय। तिनसुकिया कलेजनि वुमेन स्टाडिज आरो डेभेलपमेन्ट बिफाना आइजो सांग्रांथि सावरायमेल खुंदों। बरपेटा बुरलुंबुथुर रुगुङाव सिनाय मोनै गोथै सह। सिलचराव हाबानि बासखौ बुख्रेबनानै गोबां हान्थियारिखौ जोखोम खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि धालिगावआव थानाय बङाइगाव अइल रिफाइनारियाव दिनै चिरां जिल्ला खुंथाय आरो बङाइगाव अइल रिफाइनारिनि जथायै बानजायनायाव गिबि मन्थ्रिनि आर'हन योजनानि सिङाव लाइफां दिन्थिफुंनाय हाबाफारि लानाय जादों। मख'नो गोनांदि बे गिबि मन्थ्रिनि आर'हन योजनानि जोहै गामि गफानि गोरों फरायसाफोरखौ दावगाहोनो आरो थुलुंगाखांहोनो आसाम सोरखारा नाजाबोदों। सेकेन्डारि पर्यायनि 9 थाखोनि फरायसाफोरखौ लाफानानै दिनै बृहस्पतिबारखालि चिरांनि धालिगावआव चिरां जिल्ला खुंथाया खुंफुंदों। बे आर'हन योजनाजोंनो गामि गफानि गोरों फरायसाफोरनो आसाम सोरखारनिफ्राय सोलोंथाइ बिफाना बान्थाबो होबोनो नाजादों। बे आर'हन योजनानि जोहैनो आथिखालाव गामि गफानि गोरों फरायसाफोरा बान्थानि खाबुखौबो लानो हायो। तिनसुकिया जिल्लानि दांग्रियाव 1994 मायथाइयाव जानाय एनकाउन्टाराव मुंख्लं जालांनाय साबा नखरनो दिनै तिनसुकिया जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावख' कनफारेन्स हलाव गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनिफ्राय साफायाव 5 लाख रांनि चेक गथायदों। 29 बोसोर उनावसो नखरनि सुबुंनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनायखौ नुनो मोन्दों। बे चेक राननाय हाबाफारियाव तिनसुकिया जिल्लानि जिल्ला बेंगिरि सफनिल फालजों लोगोसे सदिया बियाबनि एमएलए बलिन सेथिया बाहागो लादोंमोन। बे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै एमएलए बलिन सेथिया बुंदों दि फैगौ समाव बै साबा मुंख्लं नखरनो मिरु सोरखारनि गाहाय मन्थ्रि रिलिफ फान्डनिफ्राय साफायाव 20 लाख रां होहोनो थाखाय आथिखालनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय बिजेपि सोरखारा खामानि मावगासिनो दङ। डिब्रुगड़आव गोबाव समनिफ्रायनो ज्योति ललिता काइन्ड फाउन्डेशना रायजो राजानि सुबिदानि थाखाय खामानि मावबोनाया नोजोराव गोग्लैदों। डिब्रुगड़ नोगोरनि सिङाव रामेश्वर शर्मा पुलन शंकरदेव विद्या निकेतनाव ज्योति ललिता काइन्ड फाउन्डेशना दान होनाय गोग्गो लोंग्रा दै जगायनाय आरो सलार लेम्पनि प्लान्टखौ बेखेवनाय जादों। जायगानि एमएलए प्रशान्त फुकननि आखाइजों फिथा हास'नानै मोन्नैबो प्लान्टखौ बेखेवनाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियाव रामेश्वर शर्मा फुकन विद्या निकेतननि प्रधान आचार्य एबा गोरायुं डक्टर भारती दत्त आरो लेङाइ प्रधान आचार्य आल्पना बरमरामना बाहागो लाफादोंमोन। एमएलए प्रशान्त फुकना बेखेवखांनायनि उनाव गावनि बिबुंथियाव बुंदों दि आथिखालाव डिब्रुगड़ नोगोराव ज्योति ललिता काइन्ड फाउन्डेशना गोबां दाब जायगायावनो गोग्गो लोंग्रा दै जगायनाय खामानिया जोबोद बाख्नायथाव आरो सुबुंथिनि मोनसे गोसोखांजाथाव आरो अनसायजाथाव। क'क्राझार जिल्लानि दतमा जिल्लानि बाथाबारि गामिनि बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा सेरजानि फोरोंगिरि एबा गुरु राजेश्वर ब्रह्मआ 52 बोसोर बैसोआव गोबाव सम लोमजानायनि उनाव मंगलबारखालि रुंसारि जाबाय। थैनाय समाव सेरजागुरु राजेश्वर ब्रह्मआ गावनि अनजालि बिसि जयमती ब्रह्म, हौवासा आरो हिन्जावसा 2 गथ'खौ अरायनि थाखाय नागारलांबाय। सेरजागुरु राजेश्वर ब्रह्मनि रुंसारि जानायाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि लेङाइ आफादगिरि धजेन ब्रह्मआ जोबोद दुखु मोननाय फोरमायनानै बुंदों दि रुंसारि राजेश्वर ब्रह्मआ गावनि मिलौदो देंखोजों सेरजा हुनायाव जादु गोनां बायदिनो बयनिबो गोसो गोरबोखौ बोनो हायोमोन। बिथांनि रुंसारि जानायाव बर' हारिया गोबां खहा जाबाय।
मणिपुरनि थासारिया एसे सुग्लायहांनायलाय खोला आसाम एबा बराक सेरफांनि काछार जिल्लानि लखिमपुराव आश्रय लाफैनाय गासै 600 कुकी ट्राइबेल रिफ्युजिफोरा बृहस्पतिबार खालि मणिपुराव गिदिंलांफिनबाय। आर्मिनि रैखाथिनि गेजेरजों बिसोरखौ लांनाय जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बुंथिनाय बायदिब्ला आसामाव गासै 1000निबो बांसिन कुकी ट्राइबेल सुबुंफोरा आश्रय लाफैदोंमोन। बबेखानि बिसोरनिनो 300आ आथिखालाव मणिपुराव थांफिना जासेनो आसामनिफ्राय मिजोराम फारसे थांनो साखाफारा जादों। मानो होनोब्ला कुकी ट्राइबेल सुबुंफोरा मिजोरामनि हारिमु आरो रावजों बांसिनानो गोरोबफ्लेयो। बेनिखायनो बिसोरो मणिपुराव थांफिना जासेनो मिजोरामाव थाहैनायखौ गाहामसिन सानहरदों। मख'नो गोनांदि मणिपुरनि 53% मेटे हारिया आथिखालाव जेनेरेल केटेगरियाव गोग्लैयो आरो दा ट्राइबेल केटेगरियाव हाबफानो थाखाय नाजादों। बे बिथिङाव दुलाराय मणिपुर ट्राइबेल फरायसा आफादा होबथानो नाजादोंमोन। बेनिखायनो मणिपुरनि कुकी ट्राइबेल आरो मेटे हारिनि गेजेराव हारिनि दाङाबाजि जानायाव गासै 26,000 कुकी सुबुङा गावबा गावनि न'खौ गारनानै खारनो गोनां जादोंमोन आरो बेनिनो माखासे कुकी ट्राइबेल सुबुंफोरा आसामाव फैनानै आश्रय लाफैनो गोनां जादोंमोन। खरसा आसामनि तिनसुकिया भरबटिया हिन्दी गार्ल्स हाई स्कुलाव दिनै बृहस्पतिबार खालि तिनसुकिया कलेजनि वुमेन स्टाडिज आरो डेभेलपमेन्ट बिफान आरो इन्टारनेल कमप्लेन्ट कमिटिया जथायै आइजो सांग्रांथि सावरायमेल खुंदों। आइजोफोरनि सायाव इनाय अनागार आखु बाहायनाय आरो बेनि सायाव माबायदि राहा लानांगौ आयदाखौ लानानै खुंजानाय बे सावरायमेलाव गुबुन गुबुन हिन्जावसा फरायसालिनिफ्राय फैनाय गासै 200 फरायसुलिफोरा बाहागो लादोंमोन। डक्टर संघमित्रा शर्मानि मासि दैदेननायाव फुंखा सुबुं महरै तिनसुकिया कलेजनि बिबुंगोरा प्रफेसर अलका सिंह, डक्टर दीपिका भट्टाचार्य, लोगो बिबुंगोरा रूपा फायें आरो मयूरी शर्मा बरुवामोनहा बाहागो लादोंमोन। आफां आसाम बरपेटा जिल्लानि खासुमारायाव बुरलुंबुथुर दैमानि रुगुङाव बृहस्पतिबार खालि सासे सुबुंनि गोथै सह मोनदों। फुंनि समाव बुरलुंबुथुर दैमायाव गोजावनानै थानाय हालोदाव जायगानि सुबुंफोरा गोथै सहखौ नुसननानै थाबैनो खासुमारा पुलिस थानायाव खौरां हरो। खौरां मोननाय लोगो लोगोनो खासुमारा थानानि असिया गावनि फायखि हान्जाखौ लानानै बुरलुंबुथुर दैमानि रुगुङाव गोजावनाय सिनाय मोनै गोथै सहखौ बोखांहैयो आरो गुदि नायबिजिरनायनि उनाव पस्ट मर्टेमनि थाखाय दैथायहरो। गुबै नायबिजिरनाया पस्ट मर्टेमनि रिपर्टखौ मोनब्लासो जासिगोन होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। काछार जिल्लानि सदर सिलचराव हाबानि बासखौ सासे सुबुङा बुख्रेबनानै गोबां हान्थियारिखौ जखम खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बुधबारखालि हराव गंसे हाबानि बासखौ सिलचरनि सुभाषपारा ओनसोलनि लामायाव आवथेनानै सोरबा नाजु बरफैया मुंनि दुथाङा लौथि थखनजों बासनि आयनाफोरखौ बुख्रेबजोबो। जाहोनाव बासाव थानाय हान्थियारिफोरा गोबाङानो बायफ्लेनाय आयनानि थुख्राजों नांजानानै जखम जायो। पुलिसनि सुलुङाव बेखौबो फोरमायदों दि बासखौ बै गाग्लोबग्रा सुबुङा गोबां खेब आफार दिफार होनानै लाइटखौ दिफाराव लाबोनो इंगित होदोंमोन। नाथाय बासनि लाइटआ उल्था दिगनिफ्राय फैनाय गारिखौ जोबोद खैफोदाव खोख्लैनो हमदोंमोन आरो बेनिखायनो बै नाजु बरफैया मुंनि सुबुङा सिगां बासनि ड्राइभारजों गेंग्रें गुंग्रुं नांलायग्रोदोंमोन। बेवहायनो नाजु बरफैया मुंनि सुबुङा बासनि आयनाफोरखौ बुख्रेबनानै खोमसियावनो हाखु दाखुयै बै जायगानिफ्राय जायखारलांदों होननानै मिथिहोदों। उननि समाव पुलिसआ नाजु बरफैयाखौ हमनो नाजागोन होननानै फोरमायथिदों। जाथाय जानाय जायगानिफ्राय जखम जानाय सुबुंफोरखौ उनाव पुलिसआ हस्पिटालाव लाबोनो देहानि फाहामथाय होफैदों होननानै फोरमायबावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।